हेलो गाइस, खुलुमबाय। आंनि गोदान भिडिअ बरायनाय थालायबाय लोगोफोरनिसिम। दा ओरैनो थानो बानायखाय मानि आङो भिडिअ खालायनो नागिरदों नालाय जोङो मानि दिंखिया खाहैनो नागिरदों बै लामाजोंहाय। बिदिबा लोगोफ्रा नायलांबाय थादो। खाबाय लोगोफोर मैगंखौ। आयौ लौआ थुदागोन नामा? नै दिंखिया मैगं आंनि फेभरेट ओंख्रि बियो। नै खाखांबाय लोगोफोर, दा न'आव थांसिगोन। नै जा बुरजा मोनखाबाय ससेयावनो। खाखांनानै फैबाय लोगोफोर, मोजां मोजां खाखाना फैबाय। फाइनालि लोगोफोर खाखानानै फैबाय आं न'आव। खाखांनानै फैबाय। साइजै माबा दं खोमा, 6था बेबो। सायबाय नै लोगोफोर दिंखियाखौ। जोंहा बिबि दं नालाय सानै, सायबाय आरो सासेया देरसिनानै। नायलांबाय था लोगोफ्रा। नै सामब्रामखौबो होनानै लाखाबाय। सामब्रामखौबो होसनसै आरो दालिबो रुगासिनो आं नै। दालि ओंख्रि ओमफ्राय दिंखिया भाजा। गेसाव होजोबसिगोन नालाय लोगोफोर, ओंखायनो आं अरदाबाव अर मोजांखाय एवबाय आरो अरदाबावनो। जोबथारसिगोन, फुङावबो हास्लाबा नालाय हारसिं मानसि खामानि मावनानैनो, ओंखायनो गेसाव संगासिनो आङो। दालि सम्बार होनसैनो, सामब्राम सेरबाय। दिंखियायाबो जासिगोन। दसे दोनबावनोसै मोनसिगोन। ओंख्रिया मोनबाय नै, दालि ओंख्रि आरो दिंखिया भाजा मोनबाय। बरिया मोनबाय।